जों खर' जों माने जोंनि बे आलादा हादोरखौ सोरजिनायनि थाखाय जों नांलांगोन। जिहेथु बर'नि गेजेराव मोनथाम गोरोबथा जाबाय, BAC आरो BTC आरो BTR, बे बर'फोरनि थाखाय थोजासे नङा नामा? मा बुङो? जोंथ' बे बुस्थुखौ बुंबोबाय थादों। अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसन हिसाबै सुक्तियाथ' थाखो थाखो जाबोदों। 1993 मायथाइयाव BAC accord, 2003 मायथाइयाव BTC accord, दिनै फैयै फैनानै 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जिथु BTR accord जाबाय। जों नुदों मोनफ्रोमबो एकर्डआ जोंनि आलादा हादोर जिथु सिमां, बड'फानि जिथु सिमां, बेयाव जोंना हाबदेराखै। आरो जोंनि बर'फोरनि जाय माने गोजाम सिमां आलादा हादोर, बेनि गेजेरजों जोंथ' माने जेबो माने फिथाइ थायनाय नुवाखै। नोंगौ, काउन्सिल मोननायनि उनाव जोङो बे मोनथाम काउन्सिलखौ, सरि, काउन्सिल मोननायनि उनाव बे मोनथाम सुक्तिनि गेजेरजों निस्सय BTC ओनसोलाव एसे डेभेलप जादों, रांखान्थि भाबै हक, माने समाजखान्थि भाबै हक, बा जोंनि हारिमुयै हक, जिखुनु बिथिङाव जों एसेबाबो आगोलनि थुलनायाव डेभेलप जादों, बे सैथो। नाथाय जोङो आलादा हादोर सोरजिनो जों जुदि मोनाब्ला, हायाब्ला, बर'फ्रा आलादा हादोर मोनाब्ला माब्लाबाबो जोङो गोजोननाय नङा आरो थांना थानाया इयुनाव बिराद गोब्राब जागोन। बेनिखायनो जोङो अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसन हिसाबै आलादा हादोरखौ जोंनो नांथारगौ बर'फोरनो। जिहेथु नोंथांमोना डेम'क्रेटिक हिसाबै मा मा बायदि हाबाफारि लानानै आन्दलन खालामगोन होनना? जोंना डेम'क्रेसि हिसाबै जोंथ' दा भारत संबिधाननि जिथु माने खान्थि, बे खान्थि आर्टिकेलफोरखौ लानानै जों जोंनि जिथु मोनथाय दं, बेफोरखौ लानानै जों आवगायगोन। आरो जोङो माने डेम'क्रेसि भाबै माने जेसेबां माने जोंनि आन्दलननि माबायाव धरि लक धर्ना लागोन, अबा जोङो माने बिदिनो DC office हक आरो हक, मालाबा स्टेटआवबो जोङो माने गुवाहाटि, दिसपुराव थांनानै धर्ना होनो गोनां जानांगौ। दिल्लीयावबो जों मालाबा जन्थर मन्थर थांनानै जोङो धर्ना होनो गोनां जानांगौ। माने समायनि थिननाय लेखायै जोङो डेम'क्रेसि भाबै जोंनि हाबाफारिखौ लांगोन। आरो जोङो संबिधाना जोंनो मा राइट्स होदों, मोनथाय होदों, बिनि आर्टिकेलफोरखौ जों फल' खालामनानै जोंनि आलादा हादोर सोरजिनाय बे हाबाफारिखौ लांबाय थागोन। डेलिगेट सिटिनि गेजेरजों दिनै मा सावरायनाय जाखो? डेलिगेट सिटिनि गेजेरजों जों बेखौनो सावरायदों, माने जों जिथु दिनैनि फार्स्ट टार्म मिटिं कनफारेन्सखौ जोंनि बिबानगिरिखौ जोङो जोंनि अपेन सिटिङाव हगाराबासिनो, माने जाहाथे बि अपेन सिटिङाव हगारबा हयथ' एसे गुलाय गुजाय सोमजिनो हागौ होननानै जोङो माने डेलिगेट सिटिनि गेजेरजोंनो मोनफ्रोमबो आन्सलिकनि बिबानगिरि, आफादगिरि, नेहाथारि बिथांमोनखौ लानानै डिस्ट्रिक्ट आरो सेन्ट्रेलनि जोंनि बाक्सानि बे बिथांमोनखौ लानानै सावरायलायनायनि गेजेरजों जों नैबे मोननै बिबाननि थाखायल' बे डेलिगेट सिटिंखौ जों लायो, आफादगिरि आरो नेहाथारिनि बेलायाव। गिबि गिबियाव नोंथांमोन मिडिया पार्सनखौ बरायग्रोनाय थाबाय आरो नोंथांमोननि नायगिरि गासैनिसिमबो अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसन बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय। जों दिनै अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसन बाक्सा जिल्ला हिसाबै सेथि टार्मिनेटिं कनफारेन्स खुंनो बेयाव दिनै आखाइयाव लादों। दा बिनि गेजेरजों जों जोंनि जिथु 2022 मायथाइ 1 मार्चआव दाजानाय बे डिस्ट्रिक्ट कमिटिखौ दिनै सिफायनानै जोङो गोदानै दिनै दाफुंना लानो हाबाय। बे कमिटियाव जोङो बिबानगिरि हिसाबै अनिल कुमार बसुमतारी बिथांखौ आफादगिरि महरै सायख'ना लानाय जायो, it's myself. ओमफ्राय नेहाथारि हिसाबै जोंहा मोननो हायो बिथां बिनद रामसियारि बिथांखौ आफादगिरि नेहाथारि। जों माने सानैबो बाक्सा जिल्लानि अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसनाव सायख'जायो आरो जों गोसो गोथारै बिबानखौ गनायना लायो। आरो जोङो बे बिबानखौ मोननायनि उनाव जों जोंनि बड'लेण्डनि अल बड' एक्स भलन्टियार फर्सआ जिथु नाजानाय, बेखौ जोङो जेसे हागौ गोसो गोरबोजों मावलांनो नाजागोन आरो इयुनाव जों जाहाथे साक्सेस जायो। जिहेथु एक्स भलन्टियार फर्सनि गुबै थांखिया मा होनना फोरमायगोन? जोंनाथ' अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसननि गुबै थांखियानो जाहैबाय, जोंनि बैसोआ बाबेनलांनायनि उनावबाबो जों दिनै आलादा हादोर बड'लेण्डखौ सोरजिनो थाखाय जांख्रिफिननो आखायाव लादों। नाथाय बे जांख्रिनायाव जोङो माने डेम'क्रेसि भाबै आवगायलांगोन। बेयाव नन भाइलेन्स आरो नन पलिटिकेलाइज, जों रावबो राजखान्थि हान्जाजों लोब्बा गैया आरो जों गोदोनि बायदि थांगोन थखन सिखा।